আমি ওলাইছো নেকি रायजोफोर दै बारनानै जों दा मोनसे दै बारना जायो थांसे नायनोसै मोनसे मा जायो ইয়াত বনাব আজি গেছি দীঘল ঠেঙা iya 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 aja Hah? Business. Tidak betul tidak. जों दायो नै दै बारनायदों दै बारना जों दा बे जा थांसै खेबसे नोंथाङा नुगासिनो दं नैया नावाखौ नोंथाङा नुगासिनो दं नैया दै गेजेरजों जागा नांगौथ' नोंथांमोना दा बुंसै आं जागानिखौ दा बुंगोन मानो होनबा बारे बारे बे जायगा खिथिबाय थानाय जादों नोंथांमोना जायगाखौ नुनानै मिथिदों हमनो हादों थेवबो लास्टाव बुंगोन आं दायो नै दा दै माने बारगानानै थांगासिनो दं जायगाया जाबाय बगामाति दहाय बुङाखैमोन दायो बुंबाय नोंथांमोननि सेराव नोंथांमोनथ' आगोलावबो खिथिबाय आं बगामाति बिदिनो नै पारै फैदों खेबसे नै पारै फैनानै नोंथांमोननि सेराव नै बगामातिखौ आङो माने दिन्थिनो थाखाय आखायाव लागासिनो दं दायोथ' मानसि एसे खम दं थेवबो माने जों खेबसे ओरैनो बेरायनो फैबाय आरो
खना खनला खिथिगासिनो दं नोंथांमोननि सेराव साइडआवथ' बोग्रि दंफां गोजा नोंथांमोना नुगासिनो दं बे बगामाथि होनना बुङोब्ला माने बोग्रिनि जायगा बोग्रिया दासिमबो माने फिथाइ थायथ'वाखै नै दा बिबारसो बारगासिनो दं जेसेबां हायो साइडथिं दिन्थिनो नाजागोन आगोलाव खेबसे नोंथांमोननि सेराव बुद्धिस्ट मन्दिरखौबो दिन्थिखांबाय दिनैबाव आरो खेबसे आं लोगोफोरजों फैनानै माने साइड जायगाखौ एसे खिथिगासिनो दं नखाबो सोगोमगासिनो दं दंफांफोरा नैया बोग्रि दंफां बिबार बारदों बिराद समायना रमायना बोग्रि दंफां बोग्रि बारि बारि बेरायगासिनो दं जेसेबां हायो खेबसे बोग्रिनि बागानखौबो खिथिलांदों नोंथांमोननो हाबै खिथिगोन लामाखौ एसे मेन लामाखौ नायग्रोदों हेलौ रायजोफोर मिथिंगायारि जायगा जि धुनिया नुदों जि समायना नुदों नोंथांमोना नुगासिनो दं जोबोद समायना नुदों दै बोहैनायजों लोगोसे पाहारनि जि माने हाजोनि जि माने गोथां बिलाइ लोगोसे अन्थाइनि जोबोद समायना नांदों नोंथांमोना नुगासिनो दं अन्थाइ बोहैदों भुटान जायगानिफ्राय फैनानै भुटान जायगाथिंनिफ्राय फैगासिनो दं दैमायाव जि जिरि बोहैगासिनो दं माने जोबोद मोजां नांदों आरो जोबोद मोजां नांदों अखायाबो सोगोमगासिनो दं अखा माने हां जागासिनो दं थेवबो माने जों सानदों जे नैबे माने जायगायाव फैनानै जोबोद मोजां नाङो आंबोथ' अलरेडि फैखांबाय थेवबो आंबो नै दिन्थिनो माने नाजागासिनो दं जेसेबां हायो जोबोद मोजां नुयो आरो हायनारि जायगाखौ दैमा सेर बेरायगासिनो दं नोंथांमोननि सेराव दिनै बे दैमाफोरखौनो दंफां लाइफां माने दिन्थिगासिनो दं नैबे माने बगामाथिनि दैमा बे बगामाथिनि दैमा सेरावनो जों दायो जिरायनानै दं बे जायगायाव जिरायनानै जों दायो नोंथांमोननि सेराव মানে দিন্থিগাसिনো দं আপোনালোকক দেখুৱাই আছোঁ বগামাটিৰ যি নদীৰ সোঁত পাহাৰৰ প্ৰকৃতিৰ যি সৌন্দৰ্য সেই সৌন্দৰ্যবিলাক মই আপোনালোকক দেখুৱাই আছোঁ ইমান ধুনীয়া লাগিছে আপোনালোকে চাই লওক শিলৰ মানে শুকান শিল বগা তেনেকুৱা ধৰণৰ পাহাৰৰ চিহ্ন ইমান ধুনীয়া লাগিছে চাই আৰু নদীৰ সোঁত যিটো আৱাজ সেই শব্দটো কেনেকুৱা লাগিছে আপোনালোকে গম পায় খুব ভাল লাগিছে हेलौ रायजोफोर जों नोंथांमोननो साननि भागोआव दिन्थिबाय बगामाथिनि बे खावसेथिं दा दिनै नोंथांमोननि सेराव जोङो दिन्थिखांनानै जों एसे मोनानानै फैबाय जों दायो नोंथांमोननि सेराव दिनै बे दिन्थिनाय हाबाफारिखौ आङो एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बाय